लोगोफोर गोदान भिडिअ फिन बरायफिननाय थाबाय दिनैनि आरो लोगोसे आंनि चेनेलाव नोंथांमोना दिनैसो गोदान बा साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे आं गोदान भिडिअ नागारब्ला डाइरेक्ट नटिफिकेसन थांनाय बादि दामाने लोगोफोर आं दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों माने बेखौ जायगानि नामखौ होनो दुधनय दाब्लि बेयाव लफाजों ना बोनगोन आरो ना ओमफ्राय जइन फिसा जाहैदों 3000 ओमफ्राय प्राइसआ जाहैदों फार्स्ट प्राइसआ जाहैबाय 5 लाख ओमफ्राय सेकेन्डआ जाहैदों 3 लाख ओमफ्राय थार्डआ जाहैदों 1 लाख आरोना आरो मेरला प्राइस दं बादैनो फिसा फिसा 1000 30,000 बादैनो होननाय खोनादों जायखिजाया 40तासो जाहैगोन आरोना प्राइसआ नायलांथा बादिबा लोगोफोरा भिडिअखौ माबादि जागोन आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव दिनैसो गोदान बा साबस्क्राइब खालामना ला जाहाथे आं गोदान भिडिअ नागारबा डाइरेक्ट नटिफिकेसन थांनाय बादि आं होनखाबायना लोगोफोर आंनि चेनेलाव बाराबादि गोबाव नांलिया माने 1K जानाय नोंथांमोननि सापर्टआवनो दिनैसिम बे सापर्टखौ मोननो हादों आरो जाहाथे गोदान आंनि भिडिअ नायगिरिफोरा साबस्क्राइब खालामनानै लायो बिदिबा भिडिअखौ सुरु खालामसै नायलांबाय थादों ना मा होनो लोगोफोर सल' फाइनालि लोगोफोर दुधनय दाब्लि सफैबाय दायो जों बे सिदा थांब्ला गुवाहाटी मोनहैसिगोन आरोना ओमफ्राय जों बिनिफ्राय बाइकलांनांसिगोन लोगोफोर सिदा थांबाथ' गुवाहाटी जाहैबाय ओमफ्राय नै दा जों बाइकलांनांसिगोन आगदाथिं ओमफ्राय नै बेयाव ना सानायनि पस्टार लागायनानै दोनखादों ओमफ्राय दायो जों आगदाथिं हाबलांनांसिगोन आरोना गुवाहाटी थांनायनि बिजा गुवाहाटी थांनायनि जों आगदाखौ हाबलांसिगोन दा बे दाब्लि जाहैदों ओमफ्राय बेसेबांसो गोजान दं आं मिथिथ'वा दायो थांब्लासो मिथिसिगोन बेसेबां जायो फाइनालि लोगोफोरनो सफैबाय जों दायो ना बोननाय जायगायाव ओमफ्राय बाइकयाव दोनबाय गारियानो गारिखा पुरा गारियानो गारिखा आरोना दाहोनखा लाइन पुरा लाइनखा ना बोननायखौ नायैनि सिगांनो नै आं जाग्रोबाय माइब्रा ओंखाम ओमफ्राय आरो घुगुनि ओमफ्राय जाखांनानै नायनोसै आरोना फरायनाय आं गेटसिम सफैबाय दायो ओमफ्राय नायनानै ला पस्टाराव बेसेबां लिरनाय दङ नै गेटाव होनानै दोननाय जादों माने बेनारखौ फार्स्ट प्राइसआ जाहैदों 5 लाख ओमफ्राय सेकेन्डआ जाहैदों 3 लाख ओमफ्राय आरो हाबबोबाय दायो ओमफ्राय दायो नै मानसिफ्रा रेडि जागासिनो दङ सारिय'फाले नै फुरा रेडि जागासिनो दं मानसिफ्रा फाइनालि लोगोफोर नै दायो माने ना बोननाया आराम्भ जासिगोननो होनब्ला नायदो लोगोफोर माबायदि बोनो होबाय बोननाया इमान बुरजा मानसि दै मोनबायलै गिदिरखौ बिराद गिदिर ना मोनबाय नै जा 1 केजि जानाय जख' जागोन नै मोनबाय दायो मोनबावबाय नै मासेबाव बाब्रागासिनो दं
मोनहांबायनो गिदिर गिदिर लाबोगासिनो दं फुरा मोनगासिनो आरो मानसि फिर जाखाबायलै हिन्जाव हौवा फुरा फैखादों आरोना ना बोननायखौ नायनो मानसि बिराद गरमलै दाहानखा दाबो बोनगासिनो दं बोनखाङाखै आरोना आरायथायाव जोबगोन 9:30निफ्राय जादों ओमफ्राय आरायथायाव जोबगोन आरो आरायथानिफ्राय मोननाय नंला नै बिसोर नै दा सुनायासो 3 किल' 50 ग्राम 40 ग्राम 3 किल' 40 ग्राम बेनो हाइस्ट थांसिगोनलै टाइमबो बारा गैला 20 मिनिटल'सै आरो मिथिबायना माने 20 मिनिटनि थाखायनो 2 लाखा माइनास जाबाय मा होनो बियो बेसेबांमोन फासा 2 किल' 830 ग्राममोन ना ओमफ्राय दायो बि माइनास जानानै नै दायो जाहैबाय फासा जाहैबाय 3 किल' 50 ग्रामासो मोनसिगोन आरो नायनानै ला लोगो फासा 3 किल' 50 ग्राम आरोना बिनो फास जानानै दं दायो बर्थमान माने बे दहायनि फासा नै सेकेन्ड जाहैनो नांबाय नानि आदार खालामगासिनो दं माबादि 5 लाखनि थाखाय 5 लाख लानो थाखाय मा सन्त्र मन्त्र खालामगासिनो बेयाव गाइस नै माबा 3 किल' 50 ग्रामानो फार्स्ट जाबाय ओमफ्राय सेकेन्डआ जाहैदों 2 किल' 830 ग्राम 50 ग्राम सेकेन्ड जाबाय आरोना फैलै बेयाव ना फार्स्ट प्राइज मोननायखौनो सिनायला दायो सोर सासेयाबा जाखो एसे लानो सानदोंमोन आङो भिडिअ'आव गैला मानसियानो अबा खारबाय फार्स्ट प्राइज मोननाया 3 किल' 50 ग्रामानो फार्स्ट मोनथारबाय लोगोफोर 5 लाखखौ आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअ'खौ नायनानै मा बादि नांखो ना मोननायनि मोजां नांगोन नाङाखै कमेन्ट खालामदो लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो जाहाथे आं गोदान भिडिअ' नागिरबा नटिफिकेसन थांनाय बादि ना मोनो लोगोफोर बिदिबा दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय